फुंबिलिनि खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनै 27 फेब्रुआरि रबिबार दिन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैनायब्ला साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। नोंथांमोननि थुलुंगाजों बेबायदिनो निउज कालेक्शन खालामनो थुलुंगा मोननाय बायदि। बिदिबा फै जोङो रादाबसिम थांदिनि। अल इन्डिया ट्राइबेल एस'सिएशनआ मैया दिसपुर प्रेस क्लाबाव खौरां मेल खुंनानै बिथांमोनहा बुंदोङो। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा ट्राइबेल नङैखायनो ट्राइबेलनि गासै जेंनाफोरखौ सुस्राङा होननानै बुंदोङो आरो बियो ट्राइबेलफोरखौ मोजां नोजोरजों नाया होननानै बिथांमोनहा मैया प्रेस क्लाबनि खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोनहा मैया बुंदों। एग्जाम्पल हिसाबै बिथांमोनहा बुंदों दि कृति कमल बिखौ बिथाङा न्याय होबाय, नाथाय बरसिं टिसुखौ अननाय खानाय गुलिजों गावथारदोंब्लाबो बिथांखौ दिनैसिम न्याय होआखै होननानै बुंदों। आरोबाव बिथांमोनहा बुंबावदों दि जनक ब्रह्म आरो जोंसार मोसाहारि मोनहा दासिमबो न्याय मोननो हायाखै। बिथांमोनहा दाय गैयै अननाय खानाय गावथारजादोंब्लाबो दिनैसिम बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा बिथांमोनखौ न्याय होआखै होननानै अल इन्डिया ट्राइबेल एस'सिएशननि बिथांमोनहा मैया प्रेस क्लाबाव मेल खुंनानै बिथांमोनहा बेबायदि रोखायै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ सोंखारिदों। इन्डियान आरो श्रीलंकानि गेजेराव T20 क्रिकेट मेच जानायाव इन्डियाना 7 उइकेट आरो 17 बल्सआव देरहासार जानो हाबाय। मैया गवालपारा जिल्लानि धनुबाग्रा दखरा आबसु बस्क'रिक्स बिथांमोननि दैदेननायाव जलपारा एलपि स्कुलाव गवालपारा सिभिल हस्पिटालनि डक्टर भास्कर ज्योति बिथांनि नुजाथिनायाव गोबां फ्रियै मेगननि फाहामथाय राहा होनाय जादों। बेवहाय 100 निबो बांसिन मानसिफ्रा फाहामथाय सुबिदा मोनदों आरो 81 निबो बांसिन फ्रि ससमा राननानै होनाय जादों। आरोबाव बेवहाय 15 सिम मानसिफोरखौहाय फ्रि अपारेशन खालामनो थाखाय बिथांमोनहा बेबायदि फाहामथाय सुबिदा होनाय जादों। मैया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलाव उइलसन हांसदा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथाङा गसाइगाव ओनसोलनि रबि हाजि निउ एकाडेमियाव मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननानै होदों निउ एकाडेमि फाउन्डेसन खालामनो थाखाय। बे ओनसोलनि थाखाय बेसेबा गोजोनथाव रादाब। आरोबाव जोङो मोननो हायोदि बिपिएफ सरकारा 17 बोसोर बिटिसि खुंबोगासिनो दङमोन। बिथांमोनहा बिपिएफनिफ्राय गोबां गुबुन हानजायाव जइनिं जाबोबाय थानायखौ जोङो नुनो मोनो। जेरै इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेसआव जइन जाबाय थानायखौ जों नुनो मोनो। मैया क'क्राझार जिल्लानि परबतझरा इउपिपिएलनि दैदेननायाव 31 नं सिडली एमएलए जयन्त बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव मैया क'क्राझार परबतझरायाव 450 निबो बांसिन मानसिफोरा इउपिपिएलआव जइन जानायखौ जोङो नुनो मोनो बा जोङो खौराङावहाय मिथिनो मोनो। इउक्रेन आरो रासियानि गेजेराव दावहाया दिनै थामथि मुलुगनां दावहायाव जानो थांगासिनो दङ। इउक्रेनाव फासिनानै थानाय जोंनि इन्डियान हादरनि मानसिफोरा मैया 250 सो मानसिफ्रा इउक्रेन बुकारनिफ्राय जोंनि इन्डियानाव सौफैफिननो हाबाय। इउक्रेन हादरनि मानसिफोरा गावसिनि हादर अनफावरिखौ दिन्थिनो थाखाय आरो अनफावरिखौ नुनानै जोङो सोमोनांनो हायो। जेरै जोङो एग्जाम्पल हिसाबै जुलि जागोदान 2 सुबुंफोरा इउक्रेननि दावहायाव बिथांमोनहा हेफाजाब होनाय आरो जइनिं लानायखौ जोङो नुनो मोनो। जेरै बिथांमोननि मुङानो जाहैबाय आरियाना रिक्का आरो सफिया क्लब पार्सना। मैया जोंनि इन्डियान हादरनि श्री नरेन्द्र मदि प्रधान मन्त्रि बिथाङा इउक्रेनाव फन हरनानै बेबायदि बिथाङा बुंदों दि
सान्थि सावरायलायनायाव बिथाङा इउक्रेन हादरखौ मदद होगोन होननानै। आरोबाव रासियाया मोननै हादरखौ हुमखि होनायखौ जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। बिथांमोनहा नाट'आव गोरोबनो थाखाय फर्म साबमिशन होनो थांगासिनो दङमोन आरो बे फर्म साबमिशन होनायनि जाहोनावनो इउक्रेनखौ बिथांमोनहा गाग्लोबदों। बेबायदिनो सुइडेन आरो पलेन्ड बिथांमोनखौबो बेबायदिनो इउक्रेन बायदि खालामगोन होननानै रासियाया पलेन्ड आरो सुइडेन बे मोननै हादरखौ हुमखि होनायखौ जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। बिथांमोनहा बेबायदिनो नाट'आव जयनिं जानो थाखाय जे फर्म साबमिशन खालामनायखौ बिथांमोनहा दोनथ'नाय जाबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय रोखायै मिथिनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।